खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटि चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। बिटिआरनि बारग' इएम रेवरेवा नार्जारिया मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथां आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननिसिम निमाहा बिहरनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि इएम रेवरेवा नार्जारिया थांनाय बावैसो सान सिगां गावसोरनि राजखान्थियारि दोलोफोरनि माखासे हाबाफारिफोराव बिथाङा आथिखालनि बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ लानानै गोबांथार खौरां बिजोंफोरनि गेजेराव बाथ्रा बुंथिदोंमोन, जेराव सरकारनि हेंथा बाथ्रा बुंनायनि थाखाय बिथांखौ आसामनि गभर्नरनिफ्राय बिथोन बायदियै बिथांखौ बिटिआरनि इएम बिबाननिफ्राय बोख्लायनायबो जादोंमोन, जायखौ नोजोर बोनानैनो दायो बिथाङा गावनि बुंनाय बाथ्राफोरखौ फिन बोखांनानै लानानै गावनि बुंनायाव गोरोन्थि जादों होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसे फैबाय थानाय समाव थारैनो खौसेथियै रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावलांगोन होननानैबो बिथाङा फिन खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिहरनायखौ नुनो मोननाय जादों। बिपिएफ राजखान्थि दोलोआ साधारन सरासनस्रा सुबुंफोरखौ गोबाव समनिफ्रायनो मिसगाइड एबा थगायबोगासिनो दङ, मानोना बिथांमोनहा बिटिआर सरकारखौ थाबैनो बायसिगोन होननानै बुंबाय थानानै थगायनानै दोनबोदों। नाथाय दिनैसिम 4 बोसोर बारलांबाय, दासिमबो बिटिआर सरकारा बायनानै थाङाखै। बेनिखायनो बिपिएफफोरा साधारन सरासनस्रा मानसिफोरखौ थगायनानै दोनबोबाय थादों। बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों इउपिपिएल राजखान्थि दोलोनि सासे इएम राकेश ब्रह्म बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला दाबावैनो गेजेराव साननैसोल' दंसै जेराव बाइ इलेक्शना जानो थांगासिनो दङ। बेखौ नोजोर बोनानैनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो सम सम हाबाफारि लाबोबाय थादों, जेराव मैयाबो मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै इएम राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौनो बुंथिनानै होदों। बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिपिएफ राजखान्थि दोलोआ दायो जेबो गैलिया। बेनिखायनो रायजो राजाफोरा सिडली समस्तियाव जाय बेक्तिया मोजां बेखौनो भट होनांगौ आरो सरकारजों थाखानाय सुबुंफोरखौनो भट होनानै देरहाहरनानै रायजो राजाफोरनि बाथ्राफोरखौ खोनासंहोनायनि आरो एसेम्ब्लियाव बुंहैनायनि बाथ्रा बुंनो मोननायनि खाबुखौ खालामनानै होनांगौ होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होदों। अल आदिबासि स्टुडेन्टस इउनियन अदेबानि आसाया मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि मुसुखा सावनानै लोगोसे आखायाव बायदिसिना प्ले कार्ड लानानै बिथांमोनहा सोमावसारनायखौ एबा राजालामायाव होसिख्रावनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आदिबासि हारिनि सुबुंफोरखौ बिथांमोनहा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थांनाय 8 बोसोरसोनि सिगांनो बिजेपि सरकारा जनजाति एबा एसटि होगोन होननानै बुंबोनानै दोनदोंमोन, नाथाय दिनैसिम 8 बोसोर बारलांनायनि उनावबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा अदेबानि बिजेपि सरकारा जनजाति खालामनो मोनबो बाथ्रा बुंनायखौ एबा जेबो खाबु खायदा लायैखौ नुनो मोननाय जादों, जायनि थाखायनो मैया बिथांमोनहा दिखियाजुलि अदेबानि सनितपुर जिल्लायाव मोनसे गोख्रों सोमावसारनाय लादों होनना मिथिनो मोननाय जादों। बेनि गेजेरजों बिथांमोनहा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बिजेपि सरकारखौ हाय लोगोसे बिजेपि सरकारनि हेंथायै बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो बेनो जागायनाय, बेनिफ्रायनो अल आसाम आदिबासि स्टुडेन्टस इउनियनआ आरो सोमावसारनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनाय जासिगोन होननानैबो बिथांमोनहा बुंथिदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गरेस्वराव पुथिमारि दैयाव मोनसे दालां लुनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे दालांआ थांनाय सरकारनि दिनावनो बेसेबांबा गोबावनि सिगांनो बानायनाय जादोंमोन, नाथाय बेखौ माबा माबि खेलेमेलि खालामनानै बिथांमोनहा दालांखौ लुफुङाखैमोन, जायखौ दायो बिटिआर सरकारनि नाजानायाव प्रमद बर' बिथांनि आखाइजोंनो मैया गोदानै लुफुंनो थाखाय बेखेवनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां प्रमद बर'आ बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बे दालांखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम
मोनफ्रोमबो समाव सावरायलायबाय थानाय जागोन आरो बे दालांखौ थारैनो लुफुंथारनांगोन होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बे दालां लुनायाव हेफाजाब होनांगौ होननानैबो बिथाङा बुंथिदों। मख'नो गोनांदि मिथिबावनाय बायदिब्ला बे दालांखौ गुबैयै दायो 7 कौटि रांनि आरसिसि दालां लुनाय जासिगोन होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों खौरांगिरिफोरनि गेजेराव राफोदै बुंथिनायखौ नुनो मोनबावदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा क'क्राझार सानायाव मोनसे गसर थिसननाय जाबाय। बे बाथ्राखौ गावनो बुंथिनानै होदों मानगोनां अरुप कुमार दे बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया दाखालि साननैसोआव अरुप कुमार दे बिथांनि वाट्सएप स्टेटासनिफ्राय माखासे स्क्रिनशट भाइरेल जादोंमोन, जेराव अरुप कुमार देनि जानानै सोरबा सुबुङा बाथ्रा दान्थे-बिदान्थे खालामलायनायखौ नुदों। लोगोसेनो बे बाथ्रा दान्थे-बिदान्थे खालामलायनायाव अरुप कुमार देनि जानानै गुबुन गुबुन गाज्रि बाथ्राफोरखौबो नुनो मोननाय जादोंमोन, जायखौ मैया गासैबो नंखाय होननानै अरुप कुमार दे बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनायजों लोगोसे बेखौ सोरबा गाज्रि मानसिया खालामदों आरो सोरबा आंखौ बदनाम खालामनो थाखाय खालामदों। बेनिखायनो जायखि जेखि खालामा मानो बे सुबुंखौ हमनांगौखौ नोजोर बोनानैनो थारैनो बे सुबुंखौ हमनांगौनि थाखाय आङो क'क्राझार पुलिस थानायाव मोनसे गसर थिसननाय जाबाय होननानै बिथाङा बुंथिनानै होनायखौबो नुनो मोनबावदों। बिटिसि बिसायख'थिया गेजेराव आरो माखासे दानफोरल' दंसै, जायखौ नोजोर बोनानैनो दायो बिटिआर ओनसोलाव राजखान्थिनि बारहावाया बारनो हमनायखौ जों नुनो मोनदों। नंगौ, बेबायदिनो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरा गावबा गावनि राजखान्थिखौ दोलो खालामनांगौखौ नोजोर बोनानै बायदि सांग्रांथियारि हाबाफारिजों लोगोसे जयनिं हाबाफारिफोरखौबो लाबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो दायो गावसिनि राजखान्थि दोलोआव जयनिं जानाय सोद्रोमाफोरखौ बरायबाय थानायखौबो मिथिनो मोनदों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो पदबजरा जिल्ला इउपिपिएलनि बानजायनायाव मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थांदोंमोन, जेराव इउपिपिएल राजखान्थि दोलोआव गासै बिपिएफ आरो एआइइउडिएफनि सोद्रोमाफोरा 50 सो सुबुंफोरा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारिनि गेजेरजोंनो थारैनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव बयबो बरायनानै लानाय जायो होननानैबो मिथिनो मोनबावदों।